এইটোৱে আমি দাবী জনাইছোঁ। ২য় তাৰিখলৈকে যি দিনাখনলৈকে আমাৰ জন্মনিৰ বা আমাৰ হত্যাকাৰীৰ উচিত বিচাৰ উচিত ন্যায় संगठननि बिथां मानसिफोरा बेयाव गोबां बाहागो लानानै बिथांनि जन्मनि राभानि न्यायनि थाखाय दिनै बेयाव गोबां मानसिया लोब लोब बाहागो लानानै बिथांनि थाखाय न्याय नांगौनि थाखाय दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेनि सोमोन्दै बिथांमोना मा फोरमायो जों बिथांमोननिफ्राय मिथिना लानि। दा दिनैनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? नैबे समाव जाय बा नैबे समाव जोङो नगाव दाखालि बावैसो 15 तारिखआव जे जन्मनि राभा बे बिथाङा जे हरखाबैनो थैनांबाय बा फोथैजाबाय गुबुननि सुथुरनि आखायाव। दा नैबेखौ लानानै दिनै राभा छात्र घन्टा स्टुडेन्ट इउनियना सनितपुर जिल्लानि बिथांमोना मोनसे रेलि लादों आरो बे रेलियाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बाहागो लादों आरो लोगोसे जोङो बेहाय बे बाहागो लानानै बेखौनो आसाम सरकारखौ खावलायगोन दि जे आइएस बिथांजोआ दिनै ट्राइबेल मानसि जानायखायनो दिनै लैलै सेसे खालामनानै गुबुन हारिनि आखायाव बेबायदि जानो गोनां जाबाय नामा। जों बेहाय खुब दुखु मोननाय फोरमायदों। दिनै ट्राइबेल मानसिया गुबुन गुबुन जायगाफोराव साख्रि मावब्ला बेबायदि जेन जानाङाथों न्याय मोनसे मोजां मोनो। दिनै आसाम गभर्नमेन्टआ सिबिआइ तदन्त होदों बा सिआइडि तदन्त होदों। बेनि गेजेरावबो जोंहा साननो गोनां दङ। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय एसपि लेभेलनिफ्राय मोनफ्रोमबो थानानै आइएएस मा होनो ओसि बिथांमोनाबो बाहागो दङ होननानै जोङो बेहाय गुबुन गुबुन निउसफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों। आङो बेनिखायनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै खावलायगोन जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि जे सिएम बिथांखौ खावलायगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जे बेहाय मोजाङै जेन मोनसे तदन्त जायो। जाय बिथांमोना बेहाय बाहागो लाफादों, जाय बिथांमोना बे फोथैलायनायाव बुथारनायाव जे दंफायोब्ला बेयो एसपिआनो जाथों मानो बेयो मिनिस्टारानो जाथों मानो बेयो जा गिदिर बिबानगिरियानो जाथों मानो बिथांमोना जेन उचित खास्थिखौ मोनो। आङो बेखौनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै खावलायगोन। अच्छा जों मिथिनो मोनबाय दा गोबां गुबुन আপনালোকে আজিৰ এই পৰে কি ন্যায় বিচাৰে? আমি জন্মনি ৰাভাক ন্যায় পোৱাটো বিচাৰিছোঁ। আজিৰ তাৰিখলৈকে জন্মনি ৰাভাৰ 7 দিন 8 দিন উকলি গ'ল, কিন্তু এই গৃহ বিভাগ এই অসম চৰকাৰখনে আজিৰ তাৰিখলৈকে জন্মনি ৰাভাক ন্যায় দিবলৈ পৰা নাই। এটা লাজৰ বিষয়, এটা প্ৰশাসন বিভাগে গৃহ বিভাগৰ অধীনত থকা আমাৰ এছআই জন্মনি ৰাভাক যদি হত্যা হোৱাৰ পিছতো যদি ন্যায় দিবলৈ নোৱাৰে, এই গৃহ বিভাগ এটা লাজৰ বিষয়। আমি ধিক্কাৰ জনাইছোঁ অসম চৰকাৰখনক। আজি আমি এই প্ৰতিবাদী সমদল কাৰ্যসূচী আমি শোণিতপুৰ জিলাৰ ৰাভা ছাত্ৰ সন্থাই এইটোৱে আমি দাবী জনাইছোঁ। ২য় তাৰিখলৈকে যি দিনাখনলৈকে আমাৰ জন্মনি ৰাভা আমাৰ হত্যাকাৰীৰ উচিত বিচাৰ উচিত ন্যায় হত্যাকাৰীসকলক যদি তদন্ত কৰিব নোৱাৰে, আমি তেতিয়ালৈকে আমি শোণিতপুৰ জিলাৰ ৰাভা ছাত্ৰ সন্থাই আৰু লগতে বিভিন্ন দল জাতীয় সংগঠন একত্ৰিত হৈ আমি জংগী আন্দোলন গঢ়ি তুলিবলৈ আমি সাজু। मिथिनो मोनबाय बिथांमोना गोबां दुखु फोरमायदों। We want justice. Hi, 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 hi. Police, hi. Hi, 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 hi.